ৰামপুৰৰ চেণ্ডিকেটটো এতিয়াও চলি আছে ময়ো শুনিছোঁ দুদিনমান হ'ল মই আৰু ইয়াত কোন থাকিব ক'লেতো বিয়া পাব पिन श्रीरामपुराव सिन्डिकेट सोर खालामदों सिन्डिकेट सोरनि दैदेननायाव जादों बे सिन्डिकेटआ सोरनाव थाङो सिन्डिकेटनि फैसाया हाग्रामा महिलारिनि गोख्रों बुंनाय श्रीरामपुराव दासिमबो सिन्डिकेटआ सोलिबाय दं साननै जाबाय आं खोनानाया बुंब्ला गाज्रि मोनगोन दाउ अमा मैसो बेनि सिन्डिकेटआ सोलिगासिनो दं बेहाय सोरनि आखाइ दं आरो बेखौ सोर खालामदों आं मिथिनायाव सिन्डिकेटनि फैसाखौ प्रमद बर'आनो मोनदों प्रमद बर'आ खामायनायनि अस्ताद नाथाय खरसायाव गैया खरसाखौ गिना प्रमद बर'आ बिटिसिनि नेहाथारि ख'आवनो 5 स्टारजों समान किटचेन खालामना ओंखाम संजाबाय थायो बेफोर गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदों बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारिया थारैनो सोंथि जायो पिन श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट जामारदोंना जामारदोंब्ला बेनि राहाखौ मानो सरकारा लायाखै बे मोनसे गिदिर सोंथि ना सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारीनि बुंनाय जाय सिखाव बे गुबुनखौबो सिखाव सानफ्लाङो जाय साधु बे सुबुङा गुबुनखौबो साधु सानफ्लाङो बे बुंनायजों समान जागोन नामा दानिया फैदो बिथां हाग्रामा महिलारिया बुंनाय गोख्रों बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव लाबोदों ৰামপুৰৰ চেণ্ডিকেটটো এতিয়াও চলি আছে ময়ো শুনিছোঁ দুদিনমান হ'ল মই আৰু ইয়াত কোন থাকিব ক'লেতো বিয়া পাব চেণ্ডিকেট এতিয়াও এই কিহৰ এইটো মুৰ্গী আৰু গাহৰি আৰু এইটো বাফেলো ভইচ ইয়াৰ চেণ্ডিকেট চলি আছে পুৰা চেণ্ডিকেট চলি আছে আৰু ইয়াত কোন থাকিব ইয়াত কোন থাকিব ইয়াত কোন থাকিব চিণ্ডিকেটৰ পইচাটো মই জানাতো মই শুনাত মতে এই প্ৰমোদে পায় বুলি ইয়াতো খামাৰ পালে বিৰাট অস্তাদ কিন্তু খৰচাত নাই সি খৰচা নকৰে খামাবৰ কাৰণেতো বিৰাট এক্সপাৰ্ট য'তে ত'তে সি কাৰাপশ্যন কৰি পেলাই পইচা খামাই আছে কিন্তু খৰচা কৰাত নাই আপোনালোকে দেখা নাই মই সেইদিনা কোৱাটো এই আজিকালি নিজৰ পকেটত খৰচা কৰি পেলাই ঘৰত ভাত নাখায় এই বিটিচিৰ পইচাটো খৰচা কৰিহে সেই বিটিচি অফিচত ভাত ৰান্ধি পেলাই খায় বিৰাট ভাল কিটচেন বনাইছে সি খামাব ফালে এক্সপাৰ্ট কিন্তু খৰচা কৰা ফালে নাই খামাব চেণ্ডিকেটতো প্ৰমোদে লয় বুলি আমি শুনিছোঁ नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इक'नमिक्स इंलिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन